खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मानकाचाराव गंसे इंलिश मिडियाम स्कुलनि प्रिन्सिपालआ स्कुलाव फरायसाफोरनि जानायनि थाखाय सौफैनाय माइरंखौ गावनि न'आव दोनखुमाहैनायनि थाखाय पुलिसफोरजों एरेस्ट खालामजादों। बिनि न'निफ्राय पुलिसफोरा 53 बस्ता माइरं मोननो हादों। बे जाथाया स्कुलनि सासे फरायसाया माइरं बिनो थाखाय प्रिन्सिपालनि न'सिम थांनायाव प्रिन्सिपालआ फरायसाखौ थिनहरफिनदोंमोन। उनाव फरायसानि बिफाया माइरं बिनो फैनायाव स्कुलनि प्रिन्सिपाल आरो बिनि फंबायआ गथ'नि बिफाखौ गाज्रियैनो बुनानै हरदों। उनाव गथ'नि बिफाया पुलिसनो खौरांखौ हैनायाव दा पुलिसफ्रा स्कुलनि प्रिन्सिपालखौ एरेस्ट खालामबाय। स्टेट बैंक अफ इन्डिया (SBI) आरो टाइटान कम्पानि लिमिटेडआ लोगो नांनानै इन्डियानि गिबिसिन कन्टेक्टलेस पेमेन्ट वाच एबा घड़ीनि गेजेरजोंनो रां ट्रेन्सफार खालामनो हानाय मोनसे घड़ी दिहुननो नागिरदों। SBI एकाउन्ट गोनांफोरा बे घड़ीखौ गावसोरनिनो मोनसे कन्टेक्टलेस पेमेन्ट (POS) मेसिनाव फोनाङोब्लानो रांखौ ट्रेन्सफार खालामनो हागोन। बे घड़ीनि गेजेरजों जेबो पिन होआलासिनो 2000 सिम रां ट्रेन्सफार खालामनो हागोन। सिगां बिसोरो हौवाफोरनि थाखाय 3 डिजाइन आरो हिन्जावफोरनि थाखाय 2 डिजाइन दिहुनग्रोगोन। बिनि बेसेना 2995 निफ्राय 5995 सिम जागोन। गलाघाटनि हामदय फोथारनिफ्राय मासे खम नुनो मोनग्रा 40 केजि एबा 40 केजिनि खासेव मोनदों। बे खासेवखौ हामदय फोथारनि हामदय हटेलाव मावग्राफोरा नुनानै दा हाग्रा बिफाननो गथायनानै हरबाय। डिमापुर पुलिसआ मैया सासे मानसिनिफ्राय गान्दा गं हमनो मोनदों। बे गान्दा गंनि बेसेना इन्टारनेशनेल मार्केटआव 1.5 क्र'र एबा 1.5 क्र'र जागोन होननानै बुंथिदों। बे गंखौ डिमापुर पुलिसआ पिटार लथा मुंनि सासे मानसिनिफ्राय हमनो मोनदों। दा पुलिसफ्रा बेखौ एरेस्ट खालामबाय। चाइनाया गुबुन गुबुन हादर जेराव आमेरिका आरो इन्डियाबो दंदेरो बिनि 100 निबो बारा कम्पानिज आरो इनस्टिट्यूशन्सफोरनि गोनां डाटाफोरखौ हेक एबा खावदों। US जास्टिस डिपार्टमेन्टआ बुंथिनाय बायदिब्ला 7 चाइनिजफोरा आमेरिकानि गोनां डाटा खावनायजों लोगोसे इन्डियान गभर्नमेन्टनि माखासे गोनां डाटा आरो बिजनेसनि सफ्टवेयर डाटाखौ खावदों। बे खामानियाव चाइनिजफोरखौ मदद खालामग्रा 2 मालयेशियानफोरखौ दा एरेस्ट खालामनो हाबाय आरो 7 चाइनिजफोरखौ नागिरगासिनो दङ। नर्थ इस्टनि बेफार फालांगिफोरनि मुलाम्फाखौ जौगाहोनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालआ SpiceJet कार्ग' सार्भिस लन्च खालामबाय। बे SpiceJet कार्ग' सार्भिसनि गेजेरजों नर्थ इस्टआव दिहुननाय आबाद, फिथाइ-सामथाइ जायखिजाया बुस्थुखौनो दा नर्थ इस्टनिफ्राय फ्लाइटनि गेजेरजों इन्डियानि गुबुन जायगा आरो इन्टारनेशनेल मार्केटआव दैथायहरनो हासिगोन। दा बेनि थाखाय SpiceJetआ गिबियाव गं 14 एयारक्राफ्ट होग्रोगोन। बेनि गेजेरजों जोंनि जायगायाव थानाय आबादारिफोरा आरो फिथाइ-सामथाइनि बागान बानायग्राफोरा गावनि दिहुननाय आबादखौ बाहेरानि बाजाराव फानहरनानै मोजां मुलाम्फा मोननो हागोन। हारियाना पुलिसआ मिलिटारि इन्जिनियारिं सार्भिस जयपुराव साफा खालामनायनि खामानि मावग्रा महेश कुमारखौ पाकिस्तान मिलिटारि इन्टेलिजेन्स इउनिटनो इन्डियानि गोनां खबरखौ दैथायहरखुमानायनि दायाव एरेस्ट खालामबाय। महेश कुमारआ रां लानानै फेसबुकनि गेजेरजों पाकिस्तानी मिलिटारि इन्टेलिजेन्स इउनिटनो इन्डियानि माखासे गोनां खबरखौ दैथायहरखुमायोमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव मैयानि फुङाव सिकिउरिटि फर्स आरो टेररिस्टफोरनि गावलायनायाव 3 टेररिस्टफोरखौ गावथारनो हादों। बे अपारेशना श्रीनगरनि बाटामालु एरियायाव जादोंमोन। बे गावलायनायाव CRPFनि सासे अफिसार सासे जवाननाव गुलि नांनानै गाज्रियैनो दुखु मोनदों आरो जायगानिनो हिन्जाव सासेनाव गुलि नांनानै हिन्जावा थैदों। थैनाय हिन्जावनि मुङा काउसार रियाज। अल आसाम स्टुडेन्टस इउनियन (आसुनि) भाइस प्रेसिडेन्ट चित्तरन्जन बसुमतारीआ आसुनिफ्राय रिजाइन लानानै गोदानै पलिटिकेल पार्टी दाजानाय आसाम जातीय परिषद (AJP) आव कनभेनार हिसाबै हाबहैबाय। बिथां बसुमतारीखौ AJPआ जुनाइ, धेमाजि, लखिमपुर आरो डिब्रुगड़नि कनभेनार हिसाबै सायख'बाय। हजाइनि सालबागानाव सासे मानसिया मैदेरजों गाथारजादों। थैनायनि मुङा बिनु कुरकुट। मोनानि समाव मैदेरफोरा आबादखौ जानो फैनायाव बिनु कुरकुटआ मैदेरखौ होनो थांदोंमोन। बेयावनो बे जाथाया जानो मोनदों। राजस्थाननि कोटानि खाथियाव चम्बल दैयाव 50 जन गाखोनाय गंसे नावा बेलथायनानै 4 मानसि थैदों आरो 10 निबो बारा मानसि दैयाव गोमानानै दङ होननानै आं मैया मोनसे निउज बानायदोंमोन। दा थैनायनि अनजिमाया बारायनानै गासै 14 जाबाय। आसामनि थाखो 9, 10, 11 आरो 12 नि 21 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनो गोनां क्लासनि सायाव SOP दिहुनबाय।
बियो 15 साननि थाखायल' जागोन उनाव थासारिखौ नायनानै गोदानै SOP दिहुनफिनगोन। थाखो 9 आरो 12 नि फरायसाफोरा समबार, बुधबार आरो शुक्रबाराव थांनो नांगोन। थाखो 10 आरो 11 नि फरायसाफोरा मंगलबार, बिस्थिबार आरो सनिबाराव थांनो नांगोन। मोनसे थाखोआव गासै सा 20 जनल' थानो मोनगोन। 20 नि बारा जायोबा गुबुन मोनसे ग्रुप खालामबावनांगोन। सिगां ग्रुपनि थाखाय क्लासआ फुंनि 9 बाजिनिफ्राय सानजौफुनि 12 बाजिसिम जागोन आरो गुबुन मोनसे ग्रुपनि थाखाय क्लासआ सानजौफुनि 1 बाजिनिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिम जागोन। स्कुलाव थांनो थाखाय फरायसाफोरा न'निफ्राय रिटेन पारमिसन लाखानानै थांनांगोन। फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङैफ्राबो 50% एबा 50% स्कुलाव थांनो मोनगोन। माखासे फोरोंगिरिफोर जायनाव डायबेटिस, किडनि प्रब्लेम्स, हार्ट सार्जारि, केन्सार बेफोरबायदि बेरामा थागोन बिसोरो स्कुलाव फैनायनिफ्राय रेहाय मोननो हागोन। आसामाव COVID-19 पजिटिभ जानानै न'आव हम आइसोलेसन थानायफोरनि थैनायनि नाम्बारा सिगांनिफ्राय बारानिफ्राय बारा जानायखाय नेशनेल हेल्थ मिशन NHM आसामा हम आइसोलेसनाव थाग्रा COVID-19 पजिटिभ बेरामिफोरनि थाखाय माखासे नियम दिहुनदों। NHM आ नियमखौ मोनसे बेरामिनि थाखाय आरो गुबुन मोनसे बेरामिखौ नायग्रानि थाखाय दिहुननानै होदों। बेरामिनि थाखाय नियमफोरा जाहैबाय बेरामिया न'आव थायोब्लाबो 3 लेयार थानाय मास्कखौ जेब्लाबो गाननानै थाबाय थानांगोन। आलदा आरो मोजां भेन्टिलेसन थानाय जेराव बारा थांलाय फैलाय जानो हायो बेबायदि रुमावसो थानांगोन। नेक्स्टआव दङ न'खरनि बैसो जानाय मानसिनिफ्राय गोजानाव थानो नांगोन जायनाव दस्रा बेराम दंखायो। नेक्स्टआव दङ गावनिनो देहाखौ जेब्लाबो आन्दाज लाबाय थानांगोन। देहानि दुंनाया बारा जानाय, हां लानायाव उसुबिदा जानाय, गोरान गुजुनाय आरो लोमजानाय, बिखा सानाय, मोखां आरो गुस्थिनि गोथां रं जानाय, गोदो गोदो उन्दुलांनाय जायोब्ला थाबैनो हस्पिटालाव थांनानै देखायहैनो नांगोन। बेमारिखौ नायनो थांग्राफोरनि थाखाय नियमा जाहैबाय बेमारिखौ नायनो थाङोब्ला 3 लेयार थानाय मास्क गाननानै थांनांगोन। बेमारिनि देहानिफ्राय ओंखारनाय जायखिजाया खि, हासुदै, खुदै बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगोन आरो बेरामिखौ नायहैखांनानै फैयोब्ला आखाइखौ मोजाङैनो सुनांगोन। लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे खोथा बुंथिबावदों। COVID-19 पजिटिभ जानानै जायफोरा न'आव थायो बिसोरो लोमजानाया बारा जाथारोब्लासो हस्पिटालसिम लानानै फैयो। बिनि थाखायनो हस्पिटालाव फैनायनि 1 आरो 2 घन्टानि उनावनो थैनो गोनां जायो। बेनि थाखायनो NHM आ बुंथिदों COVID-19 पजिटिभ मोननानैबो जायनाव गुजुनाय आरो लोमजानायनि सिम्पटम्स गैया बिसोरसो हम आइसोलेसन एबा न'आवनो थानांगौ। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 52,12,623 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 84,400 जन। हामनाया गासै 41,07,515। आसामाव दासिम 1,50,349 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,21,610। दासिम 28,208 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 528 जन। मैया आसामाव कर'नाजों गासै 17 बा सा 17 थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।